UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 जों बिटिआर सुक्ति सरकार होनाया 3 बोसोर गासै कमप्लिट जासिगोन 2020 आरो 3 बोसोराव जों गोजोन थासारिखौ मोननो हायो आरो बिटिआर सुक्तिनि सायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव जिबायदि दं बारहावामोन जेरै मोनसे जनगोष्ठीनि मानसिफोरा गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरजों मेहेरलायनायमोन मोखांजों नायलायनो फ्रि फ्रेंकलि रायलायलायनो हायै अबस्थामोन टटेलि चेन्ज जानानै दा मोनसे गोजोन थासारि फैबाय जों गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा ज' जिरायलायनो ओंखाम जाजाबनो सावरायजाबनो मोसाजाबनो मेथाइ खनलायनो हर गेजेर मानि ज' जाजाय बेरायलायनो हानाय बायदि मोनसे बारहावा फैबाय बिटिआर ओनसोलाव जोंनि थाखाय जोबोद मोजां परिबर्तन आरो बेखिनि सिटुएसन मोननानै हां सरथे जिथु अबस्थामोन बेनिफ्राय बारग'नानै जोबोद फ्रि फेयार एटमसफियार जों थांना थानो हानायानो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा बेनिफ्राय जों मोननो हादों बेनि अनगायैबो थांनाय बिटिआर सुक्तिनि जिखिनि सर्ट बेनिफ्राय 70% जों इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय खिन्थु बे 70%सो इमप्लिमेन्ट जानायफ्रा खोब बारा रायजोफोरनि नोजोर गोलैथाव नङैखाय बेखौनो इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुंलायबाय थानो नागिरो खिन्थु 70% इमप्लिमेन्ट जाबाय दा मेजर माबा हिसाबै जोंहा सीमा बारायहोनाय बे इस्यु थाबाय डिस्ट्रिक्ट बानायनाय इस्यु थाबाय बेनिफ्राय मा बुंगोन डिलिमिटेसन समस्ति बांनायनि बाथ्रा थाबाय बेखिनिखौ जों मावफुंगोन बेनिफ्राय आरो बाखि थाबाय बाखि बे माबाफोर मा होनो किसुमान इन्स्टिटिउसनफोरखौ सरकारि खालामनाय आरो लोगोसे सर्टआव थानाय जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ गायसननो बे खामानिफ्रा बाखि जों दासिमहालागै खिन्थु जों बे इन्स्टिटिउसन गायसननो थाखाय इतिमধ্যে गोबां जायगानि गोबां इन्स्टिटिउसननि हाखौ एलटमेन्ट जों होबाय बेफोर जासिगोन किसु बाखि दङ एलटमेन्ट मोनो बेखिनिखौ जों मावनो नाजागासिनो आरो बेखिनि जाफुंगोन जों आसा खालामदों बेबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां आरो लोगोसे हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोना बिफोर 24 बिटिसि एग्रिमेन्टनि गासैबो सर्टखौ फुरा खालामगोन होननानै बुंबाय थाखादों आरो जेब्लानो बिथाङा आसामनि सोरबा मन्थ्रियानो जा चिफ मिनिस्टारानो जा बा जोंनि बिटिआरनि चिफआनो जा बिथांखौ जेब्लानो लोगो मोनो अब्लानो जे 24नि सिगाङावनो बिटिआर एकर्डनि गासैबो सर्तफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिशनजों गासैबो क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों आरो जों आसा खालामदों बिथाङा बेखिनिखौ मावफुंगोन आरो बेनिखायनो बे समहालागै जों बेखौनो रायजोफोरखौ एसे धैर्ययै लामा नायनो थाखाय खावलायदों जोंनि गेजेराव जाहाथे दावराव दावसि जाया जिखिनि अपप्रचार जादों बिसोरखौ जाहाथे फोथायनानै गावखौनो गोरोन्थि लामा बे आसलथे मिडिया पाब्लिसिटिसो बेनि बाथाय इन्टारनेलि जेबो बेबायदि डेभेलप जादों होननानै आं फोथाया खारन सरकारनिफ्राय बेबायदि डेभेलप जायोबा सरकारनिफ्रायनो खोथा ओंखारगोन दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जेबो खोथा ओंखाराखै देट मिन्स बेफोर अनलि द मिडिया पाब्लिसिटि হয় আপোনালোকক আজি আমাৰ মুদৈপুৰ ব্লক সমিতিৰ অতি ঐতিহাসিক দিন বুলি ক'ব লাগিব কাৰণ আমাৰ ইউপিপিএল এতিয়া 15 বছৰত ভৰি দিলে আমাৰ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত আজি 8 জানুৱাৰী 2023 তাৰিখে আমি মুদৈপুৰ ব্লক সমিতি মিলি প্ৰথমখন আমাৰ বাৰ্ষিক অধিৱেশন উদযাপন কৰিছোঁ এতিয়া বিগত সময়ছোৱাত যিখিনি আমাৰ কাম কাজ চৰকাৰখনে এচিভ কৰিলে তাৰ সবিশেষ বিৱৰণ আমাৰ আজি বিষয়ত আলোচনা হ'ল আৰু প্ৰায় আমাৰ 11টা প্ৰাইমাৰীৰ পৰা গৰিষ্ঠ সংখ্যক নেতাই আমাৰ যোগদান কৰিছে 450জনতকৈ অধিক আমাৰ দলীয় কৰ্মী নেতা বা বিষয়ববীয়া আমাৰ এই সভাত অংশগ্ৰহণ কৰিলে আৰু সম্পূৰ্ণ গঠনমূলক পদ্ধতিৰে আমাৰ চেচনটো পাৰ হৈ গৈছে আৰু আগন্তুক দিনত ইউপিপিএল দলে বৰ্তমান যিটো স্থিতিত আছে তাতকৈ যাতে দুগুণ আমি বলিষ্ঠ তাৰ হৈ বিভিন্নজনৰ মন্তব্যৰ পৰা আজি আৰু
আমিও মুদৈপুৰ ব্লক সমিতি হিচাপে দুগুণ উৎসাহেৰে আমি দলটো নিজৰ ভৰিত থিয় দিব পৰা কৰি ল'ম। বৰ্তমান আমাৰ চৰকাৰ নাই, ৰাজহুৱা প্ৰতিনিধি নাই আমাৰ মুদৈপুৰ সমষ্টিত। আমাৰ ভৱিষ্যতত আমাৰ যিটো দলীয় আন্তঃগাঁথনিৰ নীতি বা পন্থা তাৰ জৰিয়তে আমি আশা কৰিব পাৰোঁ যে আগন্তুক নিৰ্বাচনত একছত্ৰীভাৱে UPPL দলে আমাৰ ৩৫ নম্বৰ মুদৈপুৰ সমষ্টি দখল কৰিব আৰু চকুত লগাকৈ ৰাইজৰ কামবিলাক হ'ব। বৰ্তমানলৈকে মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ যদিও মুদৈপুৰ সমষ্টিত কাম নোহোৱাকৈ থকা নাই, আৰু মিত্ৰজোঁটৰ কাৰণে ইতিমধ্যে 10-11টা আমাৰ CC ব্লক ৰাস্তা হৈছে SOPDৰ আণ্ডাৰত বা বিভিন্ন ধৰণৰ উন্নয়নমূলক আঁচনি অৰুণোদয়কে আৰম্ভ কৰি PMJকে আৰম্ভ কৰি বিভিন্ন ধৰণৰ চৰকাৰী আঁচনিসমূহ আমাৰ দল আৰু মিত্ৰজোঁটৰ দলৰ দ্বাৰা মুদৈপুৰত যথেষ্টখিনি বিগত চৰকাৰৰ দিনতকৈ বেছি হোৱা বুলি পৰিলক্ষিত হৈছে। গতিকে মোৰ আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে আমাৰ দলীয় নেতাকৰ্মী তথা আমাৰ শুভাকাংক্ষী ৰাইজক তাই মই বাৰ্তা দিব বিচাৰোঁ যে আমাৰ এই BTR অঞ্চলত আঞ্চলিক চৰকাৰ যেতিয়া থাকিব সদায় আঞ্চলিকতাবাদৰ বিষয়ে মাত মাতি আহিব আৰু আঞ্চলিকতাবাদ যেতিয়া থাকিব তেতিয়া আমাৰ এলেকাবিলাক শিক্ষাৰ বৃদ্ধি হ'ব। সেয়েহে ৰাইজক মাৰ বান্ধি আমাৰ UPPL দলত আহি আমাৰ নীতি আদৰ্শ তেওঁলোকে বুজি লৈ আমাৰ দলত যাতে আহি আমাৰ দলীয় বলবৎ বৃদ্ধি কৰে আৰু আমাৰ